जों मा मावदों मावाखै जोंनि गावसोर गैखायानो आरो दिनैहाय माने आंथ' लाजियो दुखु मोनो जोंना रायजोखौ बोरै बिजिरना नायदों आं मिथिया नायनांगोन बिजिरनानै नायनांगोन जे बिथांमोननि जि मोनसे एक्टिभिटि जोङो बिटिसि बायजोआव थांनाय बोथोराव बेखौनो जोङो सावरायबोनानै मोनसे आफाद दादोंमोन बे आफादा जाहैबाय खौसेथि बर' सुबुं आफाद जे थांनाय 1993 मायथाइ बिएसि गोरोबथा बेनि उनाव 2003 मायथाइ 10 फेब्रुआरि बिटिसि गोरोबथा बेनि मोननै गोरोबथायावहाय बर'फोरनि जि मोनसे जोङो संकसनिफ्राय सौदियासिम बड'फानि दैदेननो जा आलादा बड'लेण्ड रायजो नागिरदोंमोन बेथ' आद्रा जादोंमोन ना फार्स्टनिफ्रायनो दा बिटिसि मोनखांनायनि उनावबो बर'फोरनि बा बिटिसिनि बायजोआव गोबां जिल्लायाव बर'फोर थाइथेर थाइथेर थाबायना सेरखाय बेरखाय दङ बेखौ ज' खालामनानै बा जोङो खौसेयै जुजिनानै बर'फोरनि थाखाय बिटिसि बायजोआवबो माबा मोनसे राजखान्थि खुंथाय जोङो लाबोलायनो हायो नामा बेखौसो बिथा खालामनो जोङो आफाद दानानै खामानि मावबोदोंमोन सोमावसारनाय हाबाफारि लाबोदोंमोन रायलायदोंमोन आरो बेनि गेजेरजोंनो जों आवगायदोंमोनबो आरो जोङो एकर्डसिम लांनो हाबाय एकर्ड खालामहैबाय दिनै इउबिपिआ मोनसे वान अफ दि सिगनेटारि अर्गानाइजेसन दा इउबिपिअनि जि मोनसे गोहोम आरो भारत सरकारा बेखौहाय दिनै गनायथि होबाय रिकगनाइज खालामबाय एकर्डआव मोनसे सिगनेटारि अर्गानाइजेसन माने रिकगनाइज मोनसे अर्गानाइजेसन दा बे अर्गानाइजेसननि दारै मावनांगौ खामानि गोबां दंबावोमोन आरो दाबोथ' मावगासिनो दंखायो बाहाय लोगो लानानै ज' मावनांगौमोन ना गावस्रानांगौमोन फालाय आरो गावस्रानायनि गुदियाव मामोन फालाय गावस्रानायखौ सोर गावस्रा होदों फालाय बावहाय मालाबा बुंदों कनस्टिटिउसन खालामनानै गावखौ होख्लायदो होनदों नाथाय माखासे फोरमानथ' दंथारो जाय फोरमाना गावखौहाय गावनो आरोखि बुंनो थाङोबा गोरोन्थि खालामदों जायनि मुंखौ नोंथाङा लादों आंथ' नामबो गाबज्रिनो बाग्रासो जाबाय दा बे मानसिया गावो सासे खुंथायनि मासिगिरिमोन बिथाङा खुंथायनि मासिगिरि माने चेयारमेन बियो गावहानो खुंथायाव स्टेट एक्टनि आन्दाराव मोनसे सेटेलाइट अट'नमास काउन्सिल दानायाव मा पावार एन्ड फांसन दं बेखौ स्टाडि खालामदोंना खालामाखैमोन आंथ' एसे साननोसो गोनां जायो जे माने मा गोहो दं बेनो मा गोहो होनाय जादों जोंनि स्टेट एक्टनि आन्दाराव सेटेलाइट अट'नमास काउन्सिलफोरनो बे बाथ्राखौ रोखा नंगौना नङा बिथां बुजिया सासे चेयारमेना हारसिङै एक्जिकिउटिभ डिसिसन गैयालासिनो आरो चेयारमेननि खामानियानो नंखा बे जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिलनि खामानि बेयो बा चिफनि माबायाव फैगोन बेयो एक्टियाराव फैगोन नाथाय बेखौ माने नाथ्रोदनानै बा मोनथियालासिनो जाखो ना माखो आं बुंनो रोङा बे गावनो एमइउ खालामो गावनि राइटिं पेडआव फोरमानखौथ' आगोलावबो होबायमोन जानांगौ मोनदोंमोनदां लेखा होनाय जादोंमोन ना सासे चेयारमेना बे खामानिखौ मावनो हाया गावनि राइटिं पेडआव बोरै वार्ड अर्डार होनो हायो राइटिं पेडआवथ' वार्ड अर्डार होनो हाया साप्लाइ वार्ड अर्डारबाव आरो राङाबो एसेल' नामा जों बे समाव मोनो बेसेबां 13 कौटि 50 लाख रां बे बेसेबां कौटिनि वार्ड अर्डार साप्लाइ वार्ड अर्डार होदोंमोन 70 कौटि 49 लाखआव जोङो 13 कौटि 50 लाख मोनोबा 70 कौटि मोननै बोसोर फिसिनांगौ बियो बिदि खामानि गोरोन्थिफोरखौ मावलांनाय मानसि बियो आरो दिल्लीयावबो स्टरेट मोनसे माने बिल्डिं माने बडलेण्ड मा होनो बर'खौसो अट'नमास काउन्सिलनि मोनसे भबन लुनायनि बेनिबो बियो मोनसे भुवा एग्रिमेन्ट खालामदों दा बेबायदि गोरोन्थि खालामनानै बिथाङा मोनसे समावहाय जोंनि ट्राइबेल एफेयार्सनि मन्थ्रि मानगोनां बिथां जोंनि डक्टर अनस पेगु बिथांनो जोङो जोंनि डिपार्टमेन्टनि गार्जेन जाहैबाय नालाय जोङो बे बाथ्राखौ खोन्थानाय जादों खोन्थानायनि उनाव बिथाङा एक्सन लादों एक्सन लानानै बिथांखौ रिमुभ खालामनाय जादों काउन्सिलनिफ्राय आरो बिथांखौ अब्लाबो जिएमआव लाखिबावदोंमोन बिथाङा आरो केस होबावदों जोंखौ आंखौबो होदों आंखौ होनाया जाहैबाय बिथाङा माने मिसिं अट'नमास काउन्सिल बे समाव जों ओंखाराखै दे मिसिं अट'नमास काउन्सिलबो जों ओंखाराखैमोन बर' गामिखौ दानख'वाखैमोन बे समाव आंखौ मिसिं अट'नमास काउन्सिलनि बियो बहाय माने माबा जायगा मोननो नाङा बिदि केस होदों बे आंखौ होमबा आंखौ होनायजों लोगोसे गवालपारायाव राभा हासन सानै इएम दं अमिय बसुमतारी बिथां दं आरो जोंहा दशरथ बर' बिथां दं आरो बे ओमफ्राय टिवा अट'नमास काउन्सिलाव मथुरा बसुमतारी दङ होमबा जोङो गुबुन गुबुन अट'नमास काउन्सिलाव थानाया जोङो बावहाय जायगा मोननो नाङा बिदि मोनसे केस होदोंमोन बे दाया गाव खालामदों जों मा रायलायनानै जों दाबि बोखो आरो जोङो गावबोथ' दंमोन ना खौसेथि बर' सुबुं आफादाव
गायसनगिरि गाहाय नेहाथारियाथ' गावनो मोनदां उनावहाय लेङाइ आफादगिरि जाबाय बे मानसिया बबे मोनसे सार्थखौ लाना गावहासो मा साननायखौ लानानै ओमफ्राय माबे नोजोरजोंहाय मा बर' हारिनो मा मावनो नागिरखो आंथ' बुजिनो मोना बे मानसिया ओमफ्राय जोंखौ दाना बायह्रानि होननानै नारखारनानै केस होनानै जोंखौ खैफोदाव खोख्लैनो नाजानाय बे खैसारफ्रा गावसो खालामनाय खैसार दा बेयो जोंखौहाय दाय होयो आंखौ होनो कनस्पिरेसि खालामनानै गावखौ होख्लायनो होनो सिपखौबो लायनो आङो लादों आंखौथ' मिथियो बयबो आंथ' गलाघाटआव जे कनफारेन्स जादों आं आफादनिफ्रायनो फैनो गोसो आं गैखामोन आं आफादावनो थांनो खामानि मावसैसो होनना बुंदों बयनिबो नारसिननायावसो मोनफ्रोमबो जिल्लानि नारसिननायावसो बुंनायावसो आङो आरो आफामोन बुंनो थाङोबा आफा थैलांबाय जोंना आंखौ जायनाखि बानजायबोदों आफा जामि कुमार नार्जारि आरो आफा बिरेन्द्र कुमार ब्रह्म बिसोरनि खुथार खुथार बुंनाय जोंनि आफादनि रायजो राजानि खुथार खुथार बुंनायावसो आङो काउन्सिलाव फैदों दाबोथ' आंथ' काउन्सिल सालायबाय थानाय पलिटिक्सआव थाबाय थानायनि आंहा माने हाबिलासानो गैया आङो जेब्ला गोग्गोयै आबुङै माबाखौ दाना लानो हागोन जोंनि काउन्सिलखौ बिनि उनावहाय आङो माहारि आफादावनो थांफिनना खामानि मावफिननायासो आंहा रासिन साननाय दं आरो बेयो मोगथां जाहैनोबो हागौ नाथाय समा खोन्थागोन थासारिया खोन्थागोन आंहा माने राजखान्थियाव आंखौनो सासे पलिटिसियान बायदि सानना लाखाया दाबो आङो बाथ्राया माने कनस्पिरेसि खालामनानै गोहो सेलायनायनि समानो नंखाथारा बेयो आरो जों सानाखैमोनबो गावहा गोरोन्थि मावबाय गोरोन्थिखौ गाव माने सिमा लानो नागिरा सैथोनिफ्राय एरायनानै सैथोखौ सिखोमानानै गाव माने माबा मोनसे हासिल खालामनो नागिरबाय थानाय आरो गावनि साननायखौ नंगुबै होननानै फोथायहोनो नागिरलाबायनाय बिदिनो जानाय नङाथ' लिगेल साइडआ मा बुङो बेखौबोथ' नायनाङा होमबा आयेना मा बुङो बेखौबोथ' नायनांगोन ना बेखौ नायालासेनो बियो जि खामानिफोरखौ मावबोदों गोरोन्थिया गावनो मावदों आरो बे गोरोन्थिनि थाखाय गाव होख्लायजादों ओमफ्राय सोरनावबा बे दायखौ बियो जाबनानै होनो नागिरदों बा बे दायखौ उमुगा खालामदों थुमुगा मावदों होननानै बुंनो नागिरो आरोखि दा बे गोरोन्थिखौ जोङो सोंखारिबोदोंबो बुंबायबो जोंनि मावथिफ्राबो काउन्सिलनि माखासे जोंनि बिबानगिरिफ्राबो बुंबाय समाव अब्लाबो दिनैनि समावहाय जाय मोनसे थांखिखौ लानानै बिथाङा खामानि मावबाय थादों आंथ' बेखौ आंनिफ्राय बिन्दोसेबो आङो बेवहाय बेखौ माने गाहाम जादों होनना बुंनो लुबैनाय नङा मानोना जोङो दा ज' जानानै बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि आबुं महर होनाया गिबि जाग्रोनांगौ बेनि उनावसो मा राजखान्थि दानानै बोरै मा गेलेहैयो बे उननि बाथ्रा खिन्थु थांखिया जाफुङैनि आगोलावनो खुंथायखौ जोङो आबुङै दायैनि आगोलावनो राजखान्थि हान्जा दाग्रोनानै खाबु लानो थाखाय एसेबां मुखुब जानाया मा फोरमान खालामो फालाय बेखौ नोंथांमोनहा बिजिरनाय दा जों ज' जानानैनो जोंनि खुंथायखौ काउन्सिलखौ आबुं महर होग्रोनाङा बे न'आव बिसायख'थियाथ' फैखागोन ना गेलेयोबा जों उनाव सोरबायाव गेलेयो नाथाय बे जायैनि आगोलावनो हान्जा दानानै राजखान्थि हान्जा दानानै खाबु लानो नाजानाया बियो जे बेयो माने लुबैसुला मानसि राजखान्थि पावार लुबैसुला बे फोरमान जायो होननानै बुङोबा बांद्राय बुंनाय जानाय नङा आं बेखौ बुंनो लुबैगोन